दिनैफ्राय बेफोरबायदि मावला होनना बुं मोजां बुं खोमा खेब सादा खोमा खेब गोसा गोसा बुं गोसा बुंलाय जों दिनैफ्राय बेफोरबायदि खामानि मावला होनना बुं आरो मावबाबो मा खालामनांगौ पुलिसनो हरनांगौ नामा बुंलाय मा खालामनांगौ मावबाबा आरो नुबावबाय खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जायफोरा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामनो हागोन मोननै आपडेट लानानै फैदों माने नोंथांमोना नायलांबाय थाबा बुजि मोनगोन भिडिअखौ दा मोनसे आपडेटआ जाहैबाय सासे ब्रादारा सोंहरदों ब्रादार फेसबुकनि गेजेरजों ट्रु लाभ खालामनायखौ जोङो मानो मोना आरो मोनब्लाबो जोङो उन ससेयाव जोंनि बिमा बिफा हौवा हिन्जाव मानो नांलायनाय जायो बैफोरबायदि मोनसे बाथ्रा आंनाव कुइसन खालामहरदों बे ब्रादारा बिजय बसुमतारी नोंथांनि मेसेजखौ आङो दा रिप्लाइ होनो नाजादों नोंथाङा भिडिअखौ नायलाना लाबानो जाबाय नैबे आपडेटआ लोगोफोर मोननै जाहैगोन ओमफ्राय जोंहा गासैजोंबो सिनायजानाय मा नाममोन एनिथिं एमजे दा ब्रादार अलरेडि मेरिड जाबाय नालाय माने प्रिति नार्जारी आरो सिस्टार गासैखौबो सिनायखायो जानांगौ दा बिथांजों माने एसे बेले बेजे जादों आरोना संसाराव माने फेसबुकआव जों नुबाय थादों आङो भिडिअखौ बानायनो गोसो गैयामोन अब्लाबो फेसबुक क्रिएटरफोरा शेयार खालामना होनायखाय आंबो शेयार खालामनो सानबाय आरोना दा बेनो लोगोफोर माने आंथ' बुंनो थाङा सोरनिबा न'खराव नांलाय खमलाय जादों ना मादो आं बुंनाबो जेबो लाब गैया जाखायो सोरनिबा न'खराव नांलाय खमलाया जाखायो सोरबा थाखा फैसायानो गोनां जाथों सोरबा गोरिबानो जाथों न'खराव सानसे नङा सानसे दावराव दावसिया जाखायो दा हौवा हिन्जावनि गेजेराव मेटार बेफोरो हौवा हिन्जावनि गेजेरावसो जायो नांलाय खमलाया जोङो बुंनो थाङोबाबो जोङो जेबो लाब गैया मानो होनबा न'खरनि बाथ्राखौ जोङो रावनिबो हौवा हिन्जावनि बाथ्राखौ जों बुजि मोना बिसोरबा मानो नांलायदों बिसोरबा मा दावराव दावसि जालायदों बैफोरबायदि आरोना सानसे समायाव न'खराव गासिबो जाखायो थाखा फैसा गोनांबाबो गैयिबाबो एमजेनि वाइफ प्रिति सिस्टारा माने गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनानै दुखुजों फोरमायहरदों दा आंथ' फरायनानै देखाया नोंथांमोननि सेराव आङो स्क्रिनाव होनो सानदों नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय मा बुंखो जोङो फार्स्टआवनो नायग्रोना लागोन आरोना माने लिरनायखौ मा फरायदों नोंथांमोना फरायनानै देखायबानो जाबाय कमेन्टआव फरायहरबानो जाबाय दा बेफोरनि बागैनो नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना नायखांना लानो प्रिति नार्जारीया मा बुंखौ बुंनो थाङोबा एमजेनिल' नङा न'खरावथ' गासिबो नांलाय खमलाया जायो जोङो गोबां नुबोगासिनो दा सोरबा फाथैलाय बिसिनाय सोरबा नांलाय खमलाय गथ' सासेयावनो गारना खारनाय बैफोरबायदि जाथाया जागासिनो नुदों दा एमजेनिनो वाइफ प्रिति नार्जारी बा नार्जारी दा सिस्टारा मोनसे गावनि चेनेलनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामहरदों गावनि हौवानिनो बागै खालामदों जानांगौ दा बाथ्राखौ आङो बुंनोसै माने बे एमजेनिल' नङा गोबां दावराव दावसि जाबोबाय थायो संसाराव गुबुन गुबुन मानसियाबो जोंनि बर' हारियाबो गोबां दावराव दावसिया जाखायो हौवा हिन्जावनि गेजेरावल' नङा बिमा बिफा दावराव लिरनाय फरायनायनि बागै संसार जानायनि बागै गोबां दावराव जायो आरोना दा बे भिडिअ एमजेनिल' जानाय नङा गोबां मानसिफोरनि थाखाय जागोन मानो होनबा न'खराव सोरबा थाखा फैसा गोनां गैयैनि लोगो बाथ्रा गैया नांलाय खमलाया गोबां जाखायो दा बेखौनो लानानै सोरबा फाथैलाय बिसिनाय जायो सोरबा नांलाय खमलाय गथ' सासे उन्दैखौ गारनानै 2 month 3 monthफोरनिखौनो गारनानै खारगासिनो ओरैबायदि जाथाय जाबोगासिनो नुबोगासिनो माने दुखुनांथाव आरोना बेफोरबायदि जाथाया दा बेनो आरोना दा आङो बेफोरनि बागै गोबां बाथ्रा बुंला सोरनि लाइफआव मा जायो सोर नांलाय खमलाय जादों बेखौथ' बुंनो थांबा गोबां बाथ्रा दङ दा आं मोननै आपडेट लाना फैदोंमोन नालाय मोनसे आपडेटखौ नोंथांमोना नायग्रोना ला फार्स्टआवनो सेंग्रा सिख्लाफोरनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बेफोरबायदिनो नायग्रोना लादो आरोना ओमफ्राय मोननैसो बाथ्रा बुंफिननोसै दानि माबि सारांबो दिनैफ्राय बेफोरबायदि मावला होनना बुं मोजां बुं खोमा खेब सादा खोमा खेब गोसा गोसा बुं गोसा बुंलाय जों दिनैफ्राय बेफोरबायदि खामानि मावला होनना बुं आरो मावबाबो मा खालामनांगौ पुलिसनो हरनांगौ नामा बुंलाय मा खालामनांगौ मावबावबा आरो नुबावबाय बेफोरबायदि मा खालामनांगौ नोंसोरखौ मा पुलिसनो हरनांगौ नोंखौबो
दिनैफ्राय बेफोरबायदि मावला जोङो होननानै सरि बिदि गासिनावबो बुं गोसा बुं गासिबो समान बुं दिनैनिफ्राय बेफोरबायदि गाज्रि खामानि मावला जोङो होनना बुं नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर माने बेयो सेंग्रा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ मा बुंबावगोन दा हमजानाय होनना बुङोबा बैफोरबायदिनो दा बुंदोंमोन नालाय सासे ब्रादारा आंखौ फेसबुकनि गेजेरजों बे मेसेजआ मा होननानै दा मेसेजआ जाहैबाय माने मानो गारलायो बिहाव बिखुनजोआ मानो अननो रोङा बैफोरखौथ' बुंनो थांबा गोबां दोङो गासैनिबो बिमा बिफा बिखुनजोआ आरो गासैबो हौवा हिन्जावा नांलाय खमलायबो जाया आरो जायोबो मालाबा समाव दा न'खरनि लोगोआव बेफोरो बाथ्रा मेटार होनना बुंनाय जोङो मोनसे दा बेफोरो गावनि मिलायजों लोगोआव बाथ्रा आरोना हौवा हिन्जावा मोजांबानो बिमा बिफायाबो मोजां आरोना दा हौवा हिन्जावनि लोगोआव बाथ्रा बेबो सोरबा गोसो गैयैखौ नोङो लाना फैनानै मोजां मोनलायनानै हाबा खालामनानैबो लाब गैया नांलाय खमलाय जाखागोन बिदिया ना थार गोसोजों मोजां मोननायबो जानांगोन नों मोजां मोनलायदोंबा थार गोसोजों मोजां मोनलायदोंबा जुलि जानाबो नोङो थार गोसोजों अनलायनो रोंनांगोन मोजां बारायलाङो ओमफ्राय गोनां गैयैनि लोगोआव बाथ्रा गैया नांलायनाया न'खराव सानसे नङा सानसे जाखाफैयो दा बेखौ लानानै सोरबा फाथैलाय बिसिनाय गोरलै गथ' गारना खारनाय बियो गाज्रि आरोना बेफोरबायदि आरोना दा बेयाव बुंनांगौ जेबो खोथा गैया गासैबो बुजिखायो बिमा बिफानि साननाय माबानाय बेफोर नङा जर जबस्थि सोरखौबा लाना फैयोबा गोसो गैयाब्लाबो जुलि खालामोबा बियो नांलाय खमलायाथ' जाखागोनानो ना सोरनि न'खराव नांलाय खमलाय जाया सोरबा गोनांबाबो सोरबा गैयैबाबो मालाबा समाव नांलाय खमलाय जागोन दा बेखौ लानानै जे फाथैलाय बिसिनांगौ गथ' गोनां 2 मान्थ 3 मान्थखौ गारना खारनांगौ बेफोर नङा नों गोनांदो गैदो लोगो बाथ्रा गैया जुलि जादों जाहाथे नोङो मोजां मोनलायनायाव जेरै अनलायदों मेरेज जानायाव माने हाबा जानायाव बेफोरबायदि अनलायनानै थायोबा संसारा मोजां जायो आरोना बेनोसै नोंथांमोना जायफोरा नायदों शेयार खालामना होबानो जाबाय एनिथिं एमजेनि बागै जेबोथ' बुंनो गोसो गैया आङो गासिबो जाखायो बेनो आरोना दायो भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय बेखिनियावनो लाइमोननि बाथ्राथ' आं जेबो बुंला सेंग्रा सिख्ला हमजानायखौ नोंथांमोना नुखादों आं एसे ब्लार खालामना होबाय दा बेफोरनोसै आरोना मोजां मोनलायनायावबो ओरैबायदि सोमजिफैयो कानाबो जायो माबो जायो माने लाइफआ काना जायो लाइफआ मोजां जायो बेफोरबायदि आरोना गावनि बिमा बिफाया मोजां थायोब्ला सेफ थायोब्ला फिसा फिसौफोराबो जेबो जानो हाया आरोना गाज्रि जानो हाया बेनोसैमोन होनबा भिडिअखौ आं फोजोबनाय जाबाय ओमफ्राय चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना होदो जास्ट नर्मेल जाबाय एनिथिं एमजे ब्रादाराबो गाज्रि मोननो नांला नोंनिथ' बागै आं जेबो बुंखायाखै न'खराव सोर जाया गासिबो जाखायो नङा होनबा ना नांलाय खमलाय जाखायो मोजाङै अनलायनानै प्रितिजों सिस्टारजों बुजिलायनानै संसारखौ जालांबानो जाबाय गासैबो संसार जानायाव मोनसे नङा मोनसे बेले बेजे जाखायो ना बैफोरबायदि आरोना दा जोंहा बेखौनो गोजोनथाव खौरां बायदि बुंनांगौ जायफोरा बर'जों हाबा जानानै मोजां संसार जादों बैफोरसो गोजोनथाव खौरां दा बांगालजों खारनाय हारसा मानसिजों खारनायाथ' गोबां खैफोदाव गोलैनो गोनां जादों सोरबा किडनेप खालामजानाय बुथारजानाय बेखौ मोनथिखादों ना दा बेफोरसो दुखु दाहायाव थानांगौ आरोना जों बर' हाबा जादोंबा गैयै गोनांनि लोगोआव जेबो टेनसन गैया संसारखौ जालांबाय था हेपि थालांबाय था ना दे बेखिनिसै लोगोफोर